22 crore थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 crore हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा ओरैनो नाथाय बे 22 crore थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 crore हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा आंबो मोनसे आंनि इउटुब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटुबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानि जानानै 22 crore थाखानि हा फानदों बिथाङा धेमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 crore हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया थेंक इउ बड'लेण्ड ओनसोल एबा बिटिआरआव इलेक्सना 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ भट होनायनि मोनथाय जि रायजो राजाफ्रा दङ सरकार सोलायनायनि जि मा होनदों राइट्स बे राइट्सखौ दिनै सेप्तेम्बर दाननि 22 खालारावहाय बेखौ देखायनो हागोन बाथ्राया बेसो आं रायजो राजाफोरखौ बुंनो गोनां बाथ्राया जाय मानसिया गोबां मोजाङै खामानि मावदों जेबो दावराव दावसि गैयालासिनो प्रमद बर' सारखौ बयबो हास्थायदों हा बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' सारा गोबां मोजाङै इन्टेलेक्सुवेलि माने मा होनदों डिसिप्लिनै गभर्नमेन्टखौ सालायलांदों नाखि बियो सेंग्रा सिख्लाफोरखौ बहाबा प्रग्राम पिकनिक जानो थां बे जुमाय लोंनानै पार्टि जाहैथां गोदोसोना थाहैथां बेबायदि नङा सारनिया नों सुपार 50 मिशननि दारै सासे गिदिर गोलाव जानो नाजा फंबायमोन बिनानावमोन बेबायदि हिसाबै मानगोनां प्रमद बर' सारा सुपार 50 मिशन गायसनना दं नोंगौ सोरबा सासे बयबो गासिबो मोनजोबा फरायनाय खिनियाव नोंहा जुदि माखासे कुइसन सोंनाय एन्ट्रेन्स एग्जामबो जायो नालाय स' बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जानांगोन जुदि नों बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जायोब्ला बिनि उनाव कचिं मोनगोन ना फ्रियै जेबो थाखा होनाङा मोनसे सासे आइएएस अफिसार जानो UPSC क्रेक खालामनो थाखाय नों गोबां खरसा थाङो नोङो कचिं लानायाव स' बे लाख थाखा कचिंनि फिसखौ सरकारा ओरैनो फ्रि होदों स' बे बेनिफिटखौ बिथांमोनहा मोन्दों आरो बिनि दारै सोरबा UPSC क्रेक खालामनो हागोन IAS IPS जानो हागोन दा बे हिसाबै गोबां मोजां गिदिर जोंनि बड'लेण्डखौ सामलायनो हानाय खालामनो थाखाय सासे मा होनदों सेक्रेटारि बानायनो थाखाय चिफ सेक्रेटारि बानायनो थाखाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बानायनो थाखाय बेखौ बर'निफ्रायनो जाहाथे जाथों बैखौ मा होनदों मानगोनां प्रमद बर' सारा नाजादों जाहाथे बिथांमोननो डाइरेक्ट फैसा होयोब्ला खायसे सोद्रोमाफ्रा जानोबो हागौ दा बिसोरनो मोनसे स्किमनि दारै मिशननि दारै बिथांमोनखौ नांगौबा जानाय लोंनायखौ बिसोरनो होगोन फरायनाया बिसोरनि दिमागा बिसोरनि आरो साक्सेस जानांगौ बिसोरनि आरो साक्सेस जानानै बड'लेण्डखौ सामलायनांगौआ बिसोरनि आं आसा खालामो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौ फैगोन होननानै आसा खालामदों मानो होनबा बेनो रिजोना दानि सरकारा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ इयुथफोरनि मा होनदों साननाय हनायखौ सोलायदों नाखि बाइक साखावनानै मा होनदों मालायफोरखौ मा होनदों थुलुंगा होहोनाय बै थुलुंगा जादोंमोन सिगां समाव बाइक साखावनानै जुमाय लोंनानै गोग्लैसोना थानाय ड्राग्स जासोनाय बै समाव जादोंमोन जेबो भिजन गैया जेबो साननाय गैया आं मा जागोन फिउचाराव इयुनाव आं मा जागोन बेकार बिथाङा दाख्लैबो सरलपारायाव थांदों आं खोनादों आङो नाखि आं बेवहाय बिथांखौ माबा मोनसे गाज्रि बुंगोन नाखि आं जि बाथ्रा इनफरमेसन मोनदों आं बेखौसो बुंगोन दै दा बियो दाख्लैबो सरलपारायाव थांदोंमोन सरलपारायाव थांनायाबो बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो थाखायसो थांनाय जिखिनि पपुलेसन जादों बिथांखौ नायनो थांनाया खिन्थु बिथांनि जि मिटिं बेवहाय मा होनदों बिथांनि बाथ्राखौ खोनासंनो थाङाखैनो बे बाथ्राया बेसेबां लासैनो दावखोथा हेलिकप्टारनि जि थाव थांनाय बेनो सिखारासै बिथांनिया स' नोंगौ जानांगौ बिथाङा जे हेलिकप्टार मोनसे बाथ्रा आं मैया मोनसे बाथ्रा खोनादों 22 crore थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 crore हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा ओरैनो नाथाय बे 22 crore थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 crore हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा आंबो मोनसे आंनि इउटुब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटुबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानि जानानै 22 crore थाखानि हा फानदों बिथाङा धेमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 crore हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया थेंक इउ सो माच खुलुमनायनिफ्राय थेंक इउ